लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ जाबाय माने माबा आरो आं टिउसन फोरोंबाय थायो नालाय गथ'फोरखौ बेलासियावहाय ओमफ्रायो गथ'फोरनि थाखाय माबा गैया आरोना आंनाव टेबोल गैया न'आवहाय फिसा टेबोल दङ बेफोरावनो फोरोंलाबायमोन। ओमफ्राय स्टुडेन्टआबो दा बारायलांबाय थादों नालाय फार्स्टआवथ' सानैल'सो लायोमोन सानैल'आवलाय थोयोमोन न'नि टेबोलानो ओमफ्राय दा सानैनिफ्राय सानै बारायदेरबाय साब्रै जाबाय आरो सानै बारायदेरबावबाय सयजन जाबाय दासिम सयजन जानानै दङ आरो ओमफ्राय दा टेबोलानो थोला बेनिखायनो आङो बिसोरनो डेस्क गोदान बानायबाय आरो ओमफ्राय लाबोबाय नै दिनै लाबोनानै कालार फुननो नागिरदों। बे कालार फुननायखौनो भिडिअनि गेजेरजों एसे देखायलांसै लोगोफोर दाना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था ओमफ्राय आंनि टिउसन रुमखौबो एसे देखायनोसै ख्रेब टिउसन रुमाबो स्ट'र रुमावसो आरो जाहा रुमानो माबा गैया नालाय रुम खालि गैया बेनिखायनो आङो स्ट'र रुमावनो थुख्रासे खालामना लादों आरो आङो टिउसनखौबो रेगुलार लाबाय थायादि सम मोनब्लाल'सो लायो बेनिखायनो बेबायदि रुम बानायनाबो होनाय जायाखै जामुथुआ ओमफ्राय रेगुलार लाबाय थानायबालाय रुमफोर बानायनानै होगौमोनदां आरो बानायना होगौमोन मुथु बानायना होगौमोननो ओमफ्राय दा आङो रेगुलार लानो होननानै सानदों हागोन ना हायाथाय जिखिजाया नाजालांबाय थानोसै मालाबा बिराद सोलाबथाराबो जायो नालाय बेनिखायनो सोलाबनाय समावनो लालांबाय थानोसै आरो न'आव ओरैनो थास्लाय टिउसन फोरोंनायानो बिराद मोजां खामानि न' लोगोफोर साख्रि बाख्रिबो गैया नालाय माखौथो मावनानै जानो आजिखालि फैसा गैयाब्लानो जेबो खामानियानो जाया फैसा गैयाब्लानो मान सनमानबो गैया होननाय बायदिसो मोनलायलाङो आरोना आङो ओमफ्राय दायो जोङो टेबोलाव कालार फुननायखौ देखायलांसै ओरैनोथ' जोङो माबाल'सो फोनगोन कालारखौ गुफुरल'सो फोनगोन आरोना माबानि थाखायल' एम्फौ जायैनि थाखायल' टेबोला गुफुर जाबा आरो बिनि सायाव ग्रीन कालारनि जि बनांसिगोन आरो सोरबा बुङो आरोना फरायनायावहाय टेबोलाव ग्रीन कालारनि जि बनानै लानो नांगौ मेगननि थाखाय होननानै बुङो आरो नंगौना नङा आंबो एसेबां मोजां मोनथिया मालायफोरनिफ्राय खोनानाय ओमफ्राय आंबो दा बे टेबोलावहाय ग्रीन कालारनि जि बना होनसै आरो मेगननि थाखाय मोजां होननानै खोनादों आङो ओमफ्राय आङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे खोथा खिथानोसै बे खोथायानो जाबाय माबा दाखालि बावैदि आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन खानाय गगानायनि इन्दुलेखा थावनि भिडिअ बानायदोंमोन नै थावा होरो नै बे थावनि थाखाय भिडिअ बानायदोंमोन ना बे थावखौ लाबोला खानाय गगायो होननानै आंबोथ' गगायना गगाया बेखौ मोजां मिन्थिया माबायावसो टिभियावसो नुबाय थानायखाय आङो लानायमोन आरो टिभियावनो देखायबाय नालाय खानाय गगायो होननानै आं बेखौ नुबाय थाखादों होनबाबो लायाखैमोन मा बिसासै देखायबा मालाय जाजोबखाया आरि होननानै ओमफ्राय आं बायाखैमोन आरो बिराद गोबावनो जाबाय टिभियाव नुबाय थानाया ओमफ्राय खानाया आंना माहाय बारा गनायखाय लाना नायस्रानोसै होननानै अर्डार खालामबाय आरो बेखौ फ्लिपकार्टआव अर्डार खालामबाय ओमफ्राय लाबाय लानानै सप्तासेसो बारबाय आरो ओमफ्राय खानाया आंना गगामारदों आरो बिराद स्र' गथारमोन नालाय ओमफ्राय खम गगादों आरो ओमफ्राय बेनिखायनो आङो भिडिअ बानायदोंमोन आरो आयु बेखौ लानानै आंना खानाया गगादों बिदिबाथ' मानसिफोरना बिराद खानाय गयो सोरबा लागोनदां मिन्थिबो थायोथ' सोरबा होननानै आङो बेखौ भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरदोंमोन आरो बे थावखौ लाबोला
खानाय गगायो होननानै खोन्थाहरदोंमोन ओमफ्राय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों बिसोरो कमेन्टआव बुंहरबाय आरो थावा मोजां नङा ओमफ्राय सोरबा सोरबा लाखांबायनो बोसोरनै बोसोरथाम जाबायनो बहुत मानसियानो लाखांबाय मोजां नङा गगाया दसेल'सो गगायो ओरै होननानै खोन्थाहरबाय आरो ओमफ्राय दा मा जाखो आंबो लानोसो गिलायलायलांबाय आरोना मोजां नङाबालाय लानाय समावल' गगायोबालाय आंनाबो दा लानानै गगादो नालाय ओमफ्राय उनावहाय लायाबा गफिनगोनदां आरो बेखौथ' आं मिथिला मालाय लाखांग्राफोरा मिथिखायो ओमफ्राय आं लाबायसो थादों नालाय ओमफ्राय आंबो लानो गिबायसो आरोना लानो गिनायसो मोनबाय ओमफ्राय सोरबा बेखौ बायनो होननाबो बुंहरदोंमोन ओमफ्राय बै कमेन्टफोरखौ फरायनानै नायग्रो आंबो रिप्लाय हरनाय दङ ओमफ्राय सोरबा मोजां नङा होननानै बुंहरदों बेफोरखौ मोजां फरायजोबना लाबानो जाबाय आरोना कमेन्टखौ जानला माला बायग्रोनाङा फैसा लस जागोन आंनाबो फैसाया लससो जासिगोन जुदि बे थावा मोजां नङाबा 200 बेसेबांनिमोनलाय 200 बेसेबांनिमोनलाय 235 टाका आरो 235 टाका 235 टाकानि थाव नोङो मानसि खानाय गगाय होननानैलाय टिभियावलाय देखायो नङा लोगोफोर आं प्रुफ खालामनानै नायनोसै बेखौ लाजोबथारनानै नायनोसै आरो ओमफ्राय लाजोबखांनायनि उनाव माबायदि रिजाल्ट मोनो बेखौ नायनोसै लाजोबखांनानै मास मोनसे मास मोननै थानानैसो खोन्थाफिनसै आरो आङो गमारो ना गमारा बहुत मानसियानो गयो लाबाबो गगाया होननानै बुंदों जानो हागौ गगायाबो जानो हामारगौना आजिखालि कम्पानिफोरा बिराद थखायोना ओमफ्राय दाना आङो आंनि टिउसन रुमखौ एसे देखायहैनोसै ओमफ्राय आंनिथ' जाला आंनि स्टुडेन्टफोरनि डेस्क गोदानखौबो एसे देखायनोसै आरो मा दंफांनि डेस्कआ मुथु गाम्बारि सिख्ला दंफांनि कालारखौ फुनलांसै जोङो नायलांबाय था लोगोफोर जेसेबां हायो एसेबांनो जोंहानि स्ट'र रुमाव मा दं देखायनो स्ट'र रुमखौलाय आं देखायखांखाबायमोन देखायनाया स्ट'र रुमावलाय मा थानो न' लोगोफोर थफ्ला थफ्लि माबा माबि थागोन आरो स्ट'र रुमाव आंनि टिउसन रुम बैखौ माहा होगोन हा होबाय अनजिया गावनि टिउसन फोरोंग्रा टेबोलखौ कालार होबाय थादों टेबोला गोदान दिनैसो बानायनानै लाबोदों बानायनाया दाख्लै बानायनो होनाय दिनै जाबाय आरो लाना फैबाय दा कालार फुनबोला गोबाव जोरो नालाय एम्फौ जानो हाया बेखाय कालार फुनदों आरो रोंमारदों फुननो रोङा जायो होमबा बेखौनो न' लिरनोनो रोंखायोबा आरो आंनि दायथ' जादोंलाय रं फोननानै जानो हामारगोन नै आङो अनजिया बिथाङा मिस्ट्रिखौनो जासाबनोसै रं मिस्ट्रिखौनो
नि लोगोफोर आंनि टिउसन रुमा बेनो आरोना बेनो स्टर रुमावसो नै बिथिंजाय सानै जयो ओमफ्राय बिथिंजाय साथाम जयोमोन आरो सासे बारायबावबायना 6 जन जासिगोन ओमफ्राय दा बेयावहाय बै डेस्क गिदिरखौ सोब्ला मिलायनानै फजनसै आरो ओमफ्राय बै सियारावहाय आं जयो गथ'फोरखौ ओमफ्राय आङो फोरोंनायाव दुस्थु खालामो नालाय ओमफ्राय सोरबा गोसो होआ नालाय ओमफ्राय नै लावथि लाखायो आङो बुनायाथ' बुवा अब्लाबो एसे सिगिनांगौ जायोना नङाबा अख्रा जायो मोजां फराया बेनिखायनो सिगिनो लायो आरो ओमफ्राय बिसोरो टिउसननिफ्राय लानानै ओंखारलांबाथाय आङो बिसोर सोर फैदो सोर फैयाखै नै बेयावहाय लिरनानै दोनो केलेन्डाराव नै फार्स्टआव सानैमोन सेकेन्डआवबो सानै बेयावहाय साथाम जाबाय थाङै साब्रै जाहैबाय आरो नै खैदिन जाखो बै लिरनायाव 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 दिन जाबाय आरो ओमफ्राय खैदिन लायो आङो 25 दे लायो आरो मास मोनसे 25 जों मास मोनसे आङो टिउसन रुमखौ देखायनानै फैबाय ओमफ्राय दाना आंनि डेस्कखौ एसे देखायलायनोसै